क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमाफोराव नायगिदिंफैदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। जेरै हाथिदुरा ब्लकनि हाथिदुरा जुनियर कलेज, गसाइगाव कलेज गसाइगाव, कमार्स कलेज आरो B.Ed कलेजफोराव बिटिसिनि दै जगाय बिफाननि मावफुं सोद्रोमा मुस्रि उकिल मुसाहारि, 3 नं श्रीरामपुर बियाबनि MCLA सजल सिं आरो बिटिसि सायख'जानाय MCLA मुस्रि उइलसन हासदा बिथांमोना जयैनो गोजौ फरायसालिमाफोरनि थाथाय आरो अबस्थाफोरखौ नायबिजिरफैयो। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथाङा बुङोदि बिटिआरनि गेजेराव थानाय गासैबो फरायसालि, गोजौ फरायसालि, गोजौसिन फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि अबस्थाखौ नायनानै बिनि आंखालखौ फारि फारि सुफुंलांगोन होननानै फोरमायदों। लोगोसे टेट आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो फोरमान बिलाइखौ थाबैनो होनाय जागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। दिनै बिसेस क'क्राझार जिल्लानि गसाइगाव साब डिभिजनाव गोजौ सोलोंथाइ जिखिनि फसंथानफोर दङ बेखौ नायगिदिंनायनि हाबाफारि लादोंमोन। हाथिदुरा कलेज, गसाइगाव कलेज, गसाइगाव कमार्स कलेज आरो B.Ed कलेज बेवहाय जोङो भिजिट खालामबाय। गुबै थांखिया जाबाय जोङो बड'लेण्डआव मोनसे गोदान सोलोंथाइ बिथांखि लानो थांगासिनो दङ आरो बे सोलोंथाइ बिथांखियाव बे गासैबो जोंनि सोलोंथाइ फसंथानफोरखौ मोजां खालामनो थाखाय जोङो सानदों जोंनि फरायसाफ्रा जाहाथे बयबो गुन गोनां सोलोंथाइ मोननो हायो आरो बे फसंथानफ्राव मा मा आंखाल दङ, बहाबा बिल्डिं गैया, बहाबा फोरोंगिरि गैया, बहाबा बायदिसिना जेंना दङ, बे गासैखौबो नायगिदिंजोबनानै बिनि सायाव मोजां बिथांखि लानानै जिखिनाखौ हायो जों थाबैनो मावगोन आरो जिखिनाखौ जों हाया बेखौ आसाम सरकारनो जोङो फोरमायहरगोन आरो गासैबो कलेजफ्रा गासैबो स्कुल्सफ्रा मोजां जानांगौ जों बेखौनो हास्थायदों। बावैसो जोङो हाई स्कुल टेटखौ एपइन्टमेन्ट होगोन, बिनि उनाव ME आरो LPखौ होगोन आरो बिनि उनावनो बर' बिजोंनि थाखाय जोङो मोनसे जुनिया मोनसे टेट खुंनायनि थाखाय जर'खा मोनसे टेट खुंनायनि थाखाय जों लादों। दा बे टेट खुंनानै जिखिनि बर' बिजोंनि जेंनाफोर बे गासैबो जेंनाखौ आंखालफोरखौ फोरोंगिरि सुस्रांनो नाजादों। जोङो हास्थायदों फैगौ बोसोरनैनि गेजेराव बड'लेण्डनि जि सोलोंथाइनि थासारि बे 100% जोबनायनि लामायाव फैनांगौ आरो जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा गोग्गो सोलोंथाइ मोननांगौ। गसाइगाव B.Ed कलेजआ दिनै 25 बोसोराव आगान होबाय आरो जोंनि कलेजआ सेल्फ फाइनान्स गावनि थाखाजोंनो जों सालायगासिनो दङ। जोंना गासिबो स्टाफआ क्वालिफाइड आरो इनफ्रास्ट्राक्चार बेखौबो जों जोंनि थाखा फैसाजोंनो जोङो हानायमानि जों नाजादों। नाथाय जों लुबैदों मा जोंनि बे गसाइगाव B.Ed कलेजआ प्रभिन्सियेलाइज जानांगौ आरो बिटिआर एकर्डनि प्रभिजनाव दंखायो। बिटिआरनि सिङाव जेसेबां प्राइभेट इडुकेसनेल इन्स्टिटिउसन दङ बेखौ निड बेस्डआव प्रभिन्सियेलाइज खालामनाय बा गभर्नमेन्टआ प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय मोनसे बेबस्था खालामनाय बे दंखायो। जों बेखौनो लुबैदों आरो मुस्रि प्रमद बर' मानगोनां CEM BTC बिथांखौ जों खावलायदों जोंनि बे बिटिआरनि सिङाव थानाय गसाइगाव B.Ed कलेजखौ जाहाथे प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय आसाम सरकारनो जाहाथे रिकमेन्डेसन हरो आरो बेखौबो जों बुंनांगोन जे B.Ed कलेजआ जोंनि बिटिआरआव बुंनो थाङोब्ला गंसेल'खौनो जों बुंजागोन। क'क्राझार माने गसाइगाव बा क'क्राझार डिस्ट्रिक्ट एन्टायार बिटिएडिआवनो जोंनि बे गंसेल' B.Ed कलेज जेरावनाखि मोजां इनफ्रास्ट्राक्चार दङ। दा बेखायनो जों खावलायदों दिनैनि बे थारिखआव मानगोनां मुस्रि प्रमद बर' सारा जोंनि कलेजाव फैदों। गार्लस हस्टेलनि फाउन्डेसन स्टन बिथाङा गायसनदों आरो बिनिफ्राय सिलभार जुबिली गार्डेनाव फांनै बिफां गायदों आरो जोंनि गसाइगाव B.Ed कलेजनि माखासे जेंनाफोरखौ बिथाङा नायदों आरो हानायमानि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बिथाङा मदद होगोन होननानै जोंनि सिगाङाव फोरमायदों। जों बेखौनो आरो गले गले जों खावलायबावगोन जिहेतु B.Ed कलेजआ जोबोरै जेसेबां थानांगौमोन जोंनि बिटिआरआव बिदि गैया। जोंनि बे गंसेल' B.Ed कलेज आरो क'क्राझार B.Ed कलेज दङ बिसोरथ' गभर्नमेन्टखा आरो जोंनि बे B.Ed कलेजआ जिहेतु जायगानि बा बिटिआरनि जिनाखि टिचार इडुकेसननि गोनांथि बेखौ जों होबोगासिनो दङ आरो B.Ed नङाब्ला रावबो केन्डिडेटआ फोरोंगिरिनि थाखाय जि पस्ट बेखौ एप्लाइ खालामनो हाया, क्वालिफाइड नङा। जोंनि गसाइगाव B.Ed कलेजआ जों B.Edबो होयो, जों DLEDबो होगासिनो दङ आरो देग्लायनिफ्राय जोङो BAखौबो जोङो आरम्भ खालामबाय आरो देग्लाय फार्स्ट बेटस बिसोरो परिखाबो होगोन आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायदों जाहाथे जोंनि बे जेंनाफोरखौ
थाबैनो सुस्राङो।